बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै नोंथांमोननो मोनसे बेबायदि रादाब लानानै फैदों जेराव मोनसे न'खरखौ, जाय न'खरा जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय, बै न'खरखौ कमप्लिटलि धंस खालामदों, नस्थ खालामदों, सिफायनानै होदों रायजोनि मानसिफोरा, समाजनि मानसिफोरा थांनानै सिफायनानै हैजोब्बाय। आरो जाय मानसिया सिफाय जादों बेयाव हारसिं आरो लोगोसे जिसु ख्रिस्टखौ जिहेतु मोनबाय, जिसु ख्रिस्टआ जिहेतु नांज्लायफिननो थाखाय जोंखौ फोरोङाखै, दा बेयावहाय बिथाङाबो सिफाय जाबाय, न'फोरखौ सिफाय जाबाय, सिरियै थाबाय आरो जेबो बुंफिनाखिसै। नोंथांमोननो बेबायदि रादाब लानानै फैदों। दा अनजाग्रा नायगिरिफोर, दा बेवहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो, नोंथांमोना गासैखौबो मोन्थिनो हागोन आरो गोबां दुखु नांगोन, जेराव जोनोमनिफ्रायनो थाबोनाय, गोबाव समनिफ्राय थाबोनाय जि न'खौ दुखु दाहाजों लुदोंमोन बेयाव थानो होननानै बै न'आ सिफाय जादों, अब्ला बेसे दुखुनांथावना साननानै नायगोन, बेसे दुखुनांथावना। दा बेबायदि दुखुनांथावना रादाबखौ नोंथांमोन दिन्थिनो नागिरदों आरो नोंथांमोना थाम्बनेल नायनाय लोगोनो मोन्थिखादों। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, जेबो बाथ्राफोरखौ आं बुंबाय थानो नागिरासै, नोंथांमोना थोंजोङैनो बे रादाबखौ नायग्रोदो, बिनि उनाव आं जोबनाय फारसे माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोननो बुंहैसिगोन। 3 दिन पहले सुकमा से एक समाचार आया था और उसके वीडियो भी आप ये देख रहे हैं कि एक घर था, उसके छत को तोड़ रहे हैं। और कई वीडियो देख रहे हैं कि एक अकेला विश्वासी है उस गांव में, उनसे उसको गांव से निकाल करके भगाने के लिए वहां का प्रयास हुआ। पर हर घने बादलों के बाद एक सूर्य की किरण रहती है, एक विश्वास की ज्योति रहती है। तो आज उस विश्वास की ज्योति ने हम लोग को छुआ है कि ये जो गाँव था, यहाँ पे सोडी देवा निवासी गाँव अंधार, मोखराम, थाना चितलनार, तहसील कोंटा, जिला सुकमा, यहाँ का रहने वाला है। और उसके घर की छत को उतार दिया और उतार करके उसको तोड़फोड़ किया। और जैसा भी था, अकेला था, लड़ भी नहीं पाता। और उसके बाद देखिए परमेश्वर का काम कैसे विचित्र तरीके से होता है, ये उसका उदाहरण है। और यही जो हम लोग प्रार्थना करते हैं, ये उसका असर आज सुकमा में हमको देखने को मिला है। उसके उपरांत वहाँ पे ग्राम सभा बुलाई गई। ग्राम सभा में सरपंच आए, उसमें सब मसीही जितने थे आसपास के उनको भी बुलाया गया और सरपंच और गांव वालों के अंदर खूब बहस चली, बातचीत हुई। और अंत में वहां पे जो मसीही समाज था उन्होंने साफ मना कर दिया कि नहीं, हम घर वापसी नहीं करेंगे। सरपंच ने ईसाई समुदाय की बात को माना और कहा जिनको अपना धर्म मानना है वो अपना धर्म माने, हम कोई दबाव नहीं बनाएंगे। ये निर्णय वहां के पंचायत का लिया गया। सरपंच ने बड़े खुले स्वर में वहां बोला, जिसको जो धर्म मानना है वो माने। पंचायत ने एक शर्त वहां पे ये रखी कि नीति के अनुसार अब आप गांव की जो रीति नीति है उसके हिसाब से आप लोग रहोगे। तो उनने पूरा उसके लिए अपनी सहमति दी। और वहां पर लोगों ने एक नियम और पारित किया। उस नियम में इन्होंने ये कहा कि देखिए, आप लोग ईसाई बन गए हो तो हमारी देवी देवताओं के लिए आप लोग अपवित्र हो गए हो, तो हम आपसे किसी किस्म की मारपीट नहीं करेंगे, झगड़ा नहीं करेंगे और आप भी हमसे किसी किस्म का मारपीट नहीं करेंगे, पर गांव की रीति रिवाज को आप मानेंगे। जिसके लिए ईसाई समाज ने भी वहां सहमति दी है। और सहमति देने के बाद फिर वहां के कोटवार पटेल सरपंच उनने एक आदेश पारित किया है वहां पे। उस आदेश में यह है, क्योंकि अब ईसाई लोग अपवित्र हो गए हैं, तो जब भी हमारी पूजा होती है और जब भी हम अपने बूढ़ा देव को कुछ चढ़ाते हैं या अर्चना करते हैं, और उसके लिए जो पैसे को हम लोग इकट्ठा करते हैं, हम ईसाई समाज से पैसे नहीं लेंगे, क्योंकि हमारे देवता लोग नाराज हो जाएंगे। ये बाकायदा उन लोगों ने रिकॉर्ड किया है और ये आप स्क्रीन पे देख रहे हैं। तो इस किस्म से आज वहाँ पे ईसाई समाज के घर में उन लोगों ने उनको वापस बुलाया है कि आप अपना घर बना लीजिए। और गांव के कुछ बच्चे लोग उसकी मदद भी कर रहे हैं, जैसे मुझको आज का समाचार मिला है। तो इस किस्म से वो गाँव स्थापित हो गया है, पूर्ण शांति वहाँ स्थापित हो गई है, जिसमें हम हो हल्ला देख रहे थे। हम लोग भी बहुत कुछ व्यथित थे, कभी कलेक्टर को फ़ोन कर रहे थे, कभी कमिश्नर को, और सब शांति सभा वगैरह की बात कर रहे थे। इस विचित्र तरीके से आज वहाँ शांति स्थापित हुई है। मैं अपने प्रभु का धन्यवाद देता हूँ और धन्यवाद देता हूँ उस आदिवासी समाज का भी, जिसने दिल की बात कही है, बात को समझा है कि हम अपनी अपनी आज़ादी का अनुपालन करें और भाईचारे में रहें। ये एक रोशनी का स्तंभ है जो आज हमारे पूरे छत्तीसगढ़ में फैल सकता है कि हम अपने तरीके से रहें, दूसरे का सम्मान करें, दूसरे के विश्वास को उतना ही आदर दें जितना हम अपने विश्वास को आदर देते हैं। और उम्मीद रखते हैं कि ये ज्योति की किरण आज खाली छत्तीसगढ़ ही नहीं, अपितु पूरे भारतवर्ष में भी फैलेगी और शांति स्थापित होगी। अनजाग्रा नायगिरिफोर, मिजिं थिदों नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायनायनि गेजेरजोंनो गासैखौबो बुजिबाय, मोन्थिबाय होननानै, आरो नोंथांमोना जाय व्यक्तिनि बुंनायखौ, रावखौ खोनादों एबा क्लिपाव नुनो मोन्दों, बिथाङा जाहैबाय छत्तीसगढ़ ख्रिस्टान फरामनि सासे मैखोम दैदेनगिरि आरो बिथांनि मुङा जादों पान्नालाल। दा बिथाङा बे बाथ्राखौ मोजाङै बेखेवनानै होदों, बोरै जादोंमोन, माब्रै जादोंमोन, माब्ला जादोंमोन, बेफोर गासै बाथ्राफोरखौ।
नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर दिनैसो आङो बे भिडिअखौ आपल'ड खालामदों माखासे दिननि आवगायावनो मोनदोंमोन नाथाय नोंथांमोन लानानै फैयाखैमोन प्राय दिनैनिफ्राय 10 दिनसोनि सिगाङाव जानाय बे मोनसे जाथाय दिनै जादों मैया जादों जाथाय नङा प्राय 10 दिनसोनि सिगाङावनो जानाय जाथाय नोंथांमोननो आङो लानानै फैयाखैमोन जिहेतु आं आलादा आलादा टपिकनि सायाव भिडिअफोरखौ लानानै फैबाय थादोंमोन स्ट'रि टेलिं स्टाइलनि मटिभेशनेल स्टाइलनि बाइबेलनि माखासे बाथ्राफोरजों लोगोसे बेफोरबायदि भिडिअफोरखौ लानानै फैदोंमोन दा बेयावहाय नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोथ'वाखैमोन एबा लाबोनो हायाखैमोन सम जिहेतु गोबां आलादा आलादा खामानिफोरबो दङ आलादा खामानिफोर मावनाय जायो दा बेयावहाय भिडिअ सम होजोबनोबो हाया मोनसे भिडिअ बानायनो थाखाय एटलिस्ट 4 आवार्स नांगौ जायो आंनो थाखाय खमानो 4 घन्टा सम भइस डाबिं होनाय एडिटिं खालामनाय आरो गासैखौबो नायबिजिरनाय आरो लोगोसेयैनो बे जाहैबाय बुंनाय आरो एडिटिंनि बाथ्रा नाथाय आरो बोसोन बानायनायाव गोबां सम नांगौ जायो मोनानि सम जेब्ला सफैयो मोनाबिलि सफैयो भिडिअ आपल'ड खालामखांनाय लोगो लोगोनो आङो गाबोन मा भिडिअ लानानै फैगोन मा टपिक लानानै फैगोन बबे बिषयाव लानानै फैगोन बेखौ आङो आंनि मेलेमाव थाम खालामबाय थायो बेनि उनाव आरो आङो बेखौ स्क्रिप्टखौ तैयार खालामो दा बेबायदि गोबां समफोरबो नांगौ मोनसे भिडिअखौ बानायनो थाखाय दा बेयावखायनो बे भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन अनजाग्रा नायगिरिफोर गोबां दुखुनांथावना नङा होमब्ला गोबां दुखुनांथावना जेराव थांना थानो थाखाय अखानिफ्राय सान्दुंनिफ्राय जिब जुनारनिफ्राय बायदि समस्याफोरनिफ्राय बासिनानै थानो थाखाय रैखाथि मोननो थाखाय मोनसे न' बानायदोंमोन बे न'खौबो सिफायनानै होफैबाय मानि थाखाय बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि थाखाय गुबुन जेबो दाय नङा सोरखौबा सिथारनायनि दायनि बाथ्रा नङा सोरखौबा जिनाहारि खालामनायनि बाथ्रा नङा सोरखौबा रायनायनि बाथ्रा नङा माबा मोनसे गाज्रि खामानि मावनायनि बाथ्रा नङा बे जाहैबाय इसोरखौ नाजावनायनि सैथो इसोरखौ सिनाय मोननायनि थाखायसो मा जादों बे जाहैबाय न'निफ्राय होखारजादों न'खौ सिफायजादों गामिनिफ्राय होखारनो नागिरदों बेबायदि जाथाया जादों आरो बे जाथाया जादों जाहैबाय छत्तीसगढ़नि सुकुमा जिल्लायाव आरो नोंथांमोना मोननो हाखादों जायफोरा नेशनेल लेभेलनि ख्रिस्टियान निउस चेनेलफोरखौ नायबाय थायो नोंथांमोना मोनगासिनो दङ जे बयनिख्रुइबो जोंनि भारताव छत्तीसगढ़आवनो बयनिख्रुइबो दायो सोलिबाय थानाय समफोराव पारसिकिउसना सैसो होनाया तारना जानाया जागासिनो दङ गुबुन गुबुन स्टेटफोरावबो जादों सिं जागासिनो दङ नाथाय खुलायै बांसिनै छत्तीसगढ़आव सोलिगासिनो दङ अनजाग्रा नायगिरिफोर नाथाय इसोरनि बोलोजों सोर हानो बे जिथु जाथाय जानानै थांबाय बे जाथायाव इसोरनि मोनसे सोमोनांथाव जादों जि व्यक्तिया न'खौ सिफाय जाबाय सहाय गैयै जाबाय नाथाय इसोरा गेदेर सहाय होबाय आरो बेयाव मोनसे न'खौ सिफायखांनायनि उनाव बेयाव मोनसे मिटिं जाबाय सावराय मेल जाबाय जेराव गावबुरा पन्चायत होननानै बेयाव बुंदों गावबुराया जि दैदेनगिरि दङ बे दैदेनगिरिया मोनसे मिटिं लिंबाय आरो बै मिटिङाव मोनसे मोजां खामानि जाबाय आरो बे खामानिया जादों जाहैबाय बेयाव मोनसे थांखि लाबाय मोनसे प्रस्ताब समर्थन खालामबाय हिदान्त खालामबाय बे जाहैबाय बयबो धोरोमनि मानसिफोरा खौसेयै थानो मोननो नांगौ एबा थानो नांगौ गावजों गाव नांज्लायनो नाङा बे बाथ्रानि सायाव सावरायनाय जाबाय आरो जाय बिथांनि न'खौ सिफायनाय जादोंमोन बिथाङाबो बे न'आवनो थानो मोननो नांगौ नाथाय ख्रिस्टाना ख्रिस्टाननि धोरोमनि बायदियै नेमखान्थि बायदियै खुलुमनाय सिबिनाय जा खालामो खालामथों हिन्दुआ हिन्दुनि बायदि खालामथों होननानै बै मिटिङाव सावरायनाय जाबाय आरो गासै प्रब्लेम्स जेंनानि समाधानाबो फैबाय आरो दा बै गामियाव साफ्रोमबो ख्रिस्टान सुबुंफोरा बा बै न'खरा इसोरखौ खुलुमनो सिबिनो उदांस्रियै हासिगोन मोनसिगोन बेबायदि मोनसे सावराय मेल जानानै थांबाय आरो बे सावराय मेला बै न'खरनि थाखाय गोबां मोजां जाबाय अनजाग्रा नायगिरिफोर गोबां दुखुनि गेजेरावब्लाबो जिसु ख्रिस्ट'आ बेबायदि बासायो बेबायदि रैखाथि होयो आरो बेबायदि गावनि रायजोखौ फेहेरो फुवारलाङो अनजाग्रा नायगिरिफोर बे गासै जाथायनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाबोनांगौ बे जाहैबाय जोङो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायखाय गोबां मान सन्मान मोनगोन बे माब्लाबाबो जानो हाया बे माब्लाबाबो नङा बाइबेलाबो जोंखौ बेखौ फोरोङाखै माखौ फोरोंदों जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायखाय नोंसोरो मा मोनगोन बे जाहैबाय जिसुनि बुंनाय बाथ्रा नोंसोरो सैसोनोसो गोनां जागोन नोंसोरो जिसुनि मुङै बुजागोन जेलाव जोबजानो गोनां जागोन सिथारजानोबो गोनां जागोन बुजानो गोनां जागोन जिसु ख्रिस्ट'आ बेखौसो बुंनानै दोनखादों आरो दिनै बेबायदिनो जागासिनो दङ दा बेयावहाय जोंनि गोसोआव बे बाथ्राखौ लागारबो लानो नांगौ जे जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाया जों सन्मान मोननो थाखाय नङा जों जे जिसु ख्रिस्ट'खौ नाजावब्ला सन्मान मोनगोन बे नंथारा नाथाय जों जिसु ख्रिस्ट' नाजावनायाव दारनासो मोनगोन सैसो होनायखौ मोनगोन खैफोदफोरखौसो मोनगोन प्रब्लेम्सफोरखौसो मोनगोन नाथाय सोरगोआव जोंनि बान्थाया गोगोम जागोन
जोंनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बान्थाखौ बानायनानै दोनखाबाय, जोंनि थाखाय बान्था दोनखादों, बे बान्थाखौ जों मोनगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, सैसोनाया फैगोन, जेंनाया फैगोन, नाथाय गोगोमै इसोरनि बुंनाय बाथ्राफोर बायदि गसंनानै थागोन, सिरि मोननानै थागोन। मानोना जोबनाय बोथोराबो खाथिनिख्रुइ खाथि जागासिनो दङ। दा बेयावखायनो बेफोरबायदि समयसाफोराबो गोबांनिख्रुइ गोबां जागासिनो दङ। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों, नुनायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया मोन्दों जोंनि भारताव मा जागासिनो दङ। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, आर'ज खालामनो दाबाव। दिनैनि बे भिडिअनि थाखाय होननानै आं बुंनो नागिराखै, मानोना बे जाथाया गोबाव समनि आवगायाव जानानै थांबाय, दिनैनि 10 दिननि आवगायाव जानानै थांबाय। नाथाय आर'ज खालाम, दिनै भारताव नुनो मोनै गोबां जायगाफोराव, मोनथिनो मोनै गोबां जायगाफोराव पारसिकिउसन सोलिगासिनो दङ। आसामावबो सोलिगासिनो दङ, सिं सोलिगासिनो दङ, आरो गाहाम रादाब होनो हायै जानानै दङ। जिसु ख्रिस्ट'आ जेन जोंनो लामा खेवनानै होयो, जों जेन गाहाम रादाब होनो हायो, अनेक रोखोमजों गाहाम रादाबफोरखौ जेन जों होनो हायो, बिनि थाखाय आर'ज खालाम, अरायबो आर'जआव थादो। दे अब्ला भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ।